भगवान ये लाइन क्या हो गया रे इतनी ज्यादा गरम में क्यों चले जाते कुत्ता भगवान सुन रहा है आप बैठला sebab फा गरमाव कारेन्ट थांहैयो गरमबासो कारेन्ट थांहैयो सान अखा हाबासो माबा कारेन्टआ थालाबायो सान्दुं दुंबाथाय माबा कारेन्टआ जेसेबां गरम एसेबां कारेन्ट थांनाय आयौ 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 मोनायावबो थाङो सानावबो थांहैयो मा खालामबाय थायो सानाव मावबाय दे बेखौ मानिबाय मोनायावबो मा मावोथाय एफा गरम कारेन्ट गैयैनिया जोंना गाइस थिंखियाव दैयानो गैला दुगैनोबो मोनाखै दायो खयथा जाखो 10ता जानोसै दहाय 8टानिफ्रायनो गैया दैबो गैया माबो गैया खिनोबो मोनबावाखै खिनो ओंखारनायाबो जाला दुगैनोबो मोनला गरमानो डिउटियावबो थांनांगौ क'क्राझाराव जि गाज्रि जादों र' गरम बाराफोर बुख्रुबला हैजोबाबा जानाय नंला गरमावसो बिदि थांजायो आरो टाउनावथ' दै थिंखियाव बोखोनांगौ बोखोआबाथाय दै मोना जोंनाथ' गाहायाव बिराद गाहायावसो दै बिदि गाखोलाय ओंखारलाय दै बोरै लांखोना होनांगौ जेनेबा र' नोंसिनो खोन्थाहरनो आं जोंना खला बाहाय दङ जों खलनिफ्राय बोरै लायनांगौ एथ' गाखोलाय ओंखारलाय मेंग्लिजोबो हारसिंसो दैयाबो थोआना आरो दुगैनोबो बिराद गाज्रि जानानै होबाय बे क'क्राझाराव कारेन्टआ जोंबायसो आङो बै मोदोमफुल बिबार दङना मोदोमफुल बिफां बिनि गाहायावसो बेनिफ्राय लाबोनांगौ खमैबाबो जों थानाया 3 थाखाखौनो होनजायो बेनिफ्राय बोरै गाखोलाय ओंखारलाय लाबोनांगौ गरमानो जाला डिउटियाव थांनो देलायनांसिगोन उफाय स्टिल लाइफनि अफार हगारदों अफार दुर्गा फुजानि जों थानाया बेसे गोजौ नायदो नै कारेन्टआ थांलायबाय आरो घन्टा ककेस दासो फैदोंमोन दानो थांबाय नै 10ता जाबाय कारेन्टआ दसेनो थांलायबाय मालाय माहाजोनफ्रासो इनभार्टार दङ इनभार्टारजों फांखा सालायनानै थानो हायो जोंनाव गलामफ्रा गैया गलामफोरखौ फोथैनाय फाव बे टाउनफ्राव बिफांबो गैया अफाय जिरायनानै थानो गामियावबा एसेबाबो बायहेरायाव जिरायनानै बार जानो हायो बेहाय बिफांबो गैया बारबो बारा बारबो फैया मालाय माहाजोनफ्रासो इनभार्टार दं नालाय आराम फांखा होनानै आराम थानो हायो जोंहा गैया बेबायदि खालामो सोरबा बिराद जोंबाय आङो कारेन्टखौ गासिबो मालाय टाउनना इनभार्टार लाजोबो नालाय ओंखायनो नांस'वा नों आं गोलोमनायफोरखौबो नांस'वा प्रब्लेमफोरखौबो नांस'वा ओंखायनो थांनानैबो होनैया कारेन्ट डिपार्टमेन्टफोरखौबो चल' बिदिनो थानांसिगोन जोङो कारेन्ट गैया दाबो 10ता जाबाय ओरैनो देलायनानै थांनांसिगोन आङो डिउटियाव दुगैनोबो मोनाखै नै फैबाय कारेन्टआ 5 मिनिटल' थादों मा जाखो बियो 5 मिनिटल' थाबाय थांफिनबाय 5 मिनिटजों दै बोखोनो हायो फवासेबो बोखोनो हाया दैखौनो